सिगांब्रा सानै लानानै नायदो बावखुंग्रि हाजो गाखोनाय दिनै बिराद खाबदाबथार फुरा बावखुंग्रि हाजो गाखोनो थांसै आरोखि ना दिनैहाय 13 एप्रिल दा साल्थे बिरजयाबो लेंहरगासिनो लोगोफोर आंनिफ्राय बयनिसिमबो आरोखि ना हेपि बैसागु उइश इउ अल हेपि बैसागु नोंथांमोना बे बैसागुआव मोजां इन्जय खालामगोन होननानै आसा खालामबाय अब्ला बावखुंग्रि हाजोआव गाखोनोसै आरोखि ना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो साल्थे बिरजय लांसै आरोखि ना बेखौ हाजो फुजायाव बेरेफुंजानि नोंसो जात्रा नस्थ' खालामनाया मोजां मोनासै आङो बिरादखा एकबारे थाब आंखौ लिंहरलायग्रा नायसै दा मा जाना होदों आंनि अननायावसो अननाय दा थांनो मोनसिगोन बावखुंग्रियाव थाबायनानै थांथारसैमोन थाव गैयाबाबो थाबायनानै थांथारगौमोन बा ओरैबायदि जसखामोन जाबाय जाजोब्बायथ' जों सफैबाय आरोखि ना लोगोफोर एबार गाखोनोसै हाजो फुरा नायलांबाय थादो आरोखि ना फुरा जाहांबाय जोंना बक्सआ दामहांबाय मा चाइनिस मेन मारै खबर खय मिनिटजों गाखोगोन नों हाजोखौ आधा घन्टा नायगोन नोंलाय बुन्दु नोंथ' बिराद गाखोयो होनदों नामा जाबाय हेपि बैसागु गाखोनोसैलाय दा एबार डाउन थांसिनदोंदांलै जानाय नङादां लोगोफोर नैबे फंबाया आंजों हाजो गाखोनाय बादायलायनो आरोखि ना बिदि खोथा रायलायदों सानैजों हाजो गाखोनाय बादिगोन जाहैदों आंजों चेलेन्ज लालायबावदों आरोखि ना बे दाउला मासेनि फुरा जाय गोजौ गाखोनो हायो जाय गोजौसिम थांनो हायो बे दाउला मासे मोनगोन होननानै आरो सानैनि गेजेराव होनांगौ जाहैबाय दा नायगोन आंजों चेलेन्ज लादों लाफा सायख' नागिरनाय बायदि जाबाय आगै दासान्दि नागिरब्लाबो मोननो महर गोसा दंनायालाय दङ सिगांब्रा सानै लानानै नायदो गेट्स योर थ्रुप साले बिदि लाबाय थाना हाजोआव डाइरेक्ट माबा जाखादों नोङो हाबा जाखादों गोजौआवनो जाबोखादो आं थारला थुरलाखा बिदि लाना बेरायबाय थानाय गैया दा दिनै बिरजनि गोजौआव हाबा जागोन आरोखि ना बे दिनै गोजौआव हैगोन हाजो गोजौआव फुरा गोजौआव लाखानोसै नै जोंना सालथेया जाबाय जै बावखुंग्रि हाजोनि जागायजेनबाय दै सानसे सारबाय बोरै जाखो स्टार्टिंआवनो मानो बोरैबा जाजोब्बायसो देग्लाय बिराद थांबायलै फाग्ला जालालै गोजौसिम गाखोनो हागोन ना हाला जाखोलै नोंनाथ' बुंनाया बुंग्रा दंलै मालाय सिन्थायानो गैया बा मालाय बुंनायासो बोयो बेखौ उल्था जों मालाय बा दौलायलायथारबाय बा जाबाय दे खुनु खोथा गैला बेखौ लोंबाथाय एकबारे लाइट स्पिडनि समान खारबायबो आङो एकबारे क्लेसनि बायदि खारखावबानो एकबारे सेवलायलायनाय दाबाय नोंबो मारै हादों गाखोनायफ्रा मायदि जेबो जायाखै माथो डाउन थांनाय नुथारदों मानसिखौ रावलाय दाव लागाव थिखिनिसिम बोलो होथार बाजायै आङो गोजौआव थाङाबानो उफाय गैलिया देग्लाय बिराद बोरायबाय आं
बानजों होननाया दय बावबाय नांला आं दाउलाखौ जाला नोंनो जादो जै आफा बोराइ बाथौ बोलो हरदो एसे गाखोनो हानायनि बिरजोंमोना नेयै गैया माथो जोंना मोनानायनि आखलसो जासिगोन माथो बोरै जाखो गेस गैयै गाखोखो बिसोरलाय आदा जेम्स थांबाय आरोखि ना औ नै नागावलांबाय आसोला हारसिङै बिदा सालदाया मा होननांगौ बिदिखौ खिजुर मोखाङा फक फक दाउनि बादि नांगौ दाउला बांसिन एबार एनार्जि फैबाय बादिसै खारो सरायगा दालांखौ मोनबाय आरोखि ना बिदा जायाबाबो मैसा जाहोजोबगोन सौख'जोबलाय लागाव नै बेसेबांबा गिदिर गोदो जुगनि 600 बोसोर फुराना बिफां लोगो मोनफैबाय नै देनजार गिदिरखा गोदोनि बे गदजिला माबा माबि थायोमोन बे बिफाङाव बैग्रि बिलाथि आंगुर दङ थाइबें थुबें दावदै मोनगोन आरोखि ना गासिबो आं ओंखायनो जायाब्रा आं दावदै जायाखै आं दावदै जाया बेसेबां मारै बे बैग्रि आसारा हा 20 थाखा गिलास थाइबें हले जाजागोनलै खाले बेबायदि गोथावानो साबा बासिना लांदो गोलाव लां नोंना फानलु दांनानै मोखाङाव दांलाग्रा होबासो दं बानलुआनो बेसेबां बे 10 ना 20 फैखाया खिगुखागोन आरोखि ना फैसाया हाजोनि बुस्थु ओरैबायदि दाम जाखायो 50 थाखा जाहैदों फाइनालि टिकेटनि मोनसै गैला आरोखि ना नैबेनो लास्ट पइन्ट एबार गोजौआव रेस्ट लायनोसै आरामसे बोरैबा थाबोलायबाय खोमालै मानसिफ्रा नैयाव फैदो सान्दुंसो नाङो माथो जायगा ओरैबायदि हाउसफुलखा जायगाखौनो मोनासै खुनुरुखुम नागिरलाबायनानै थांसै आरोखि ना जोङो है जायगाया मोजां नङा माथो गांहाबदों लोंसै माइब्रानि 2 बोसोर संथाबनानै दोनथाबनाय गांहाबदों माइब्रानिजों होबाय हयलाय बियो जाले मारै खबर सबर लागाव एबार ओंखारदोलाय गायाव ओंखारबाय बारा गोबाव थाजाया गोजौआव आरो जों ओंखारना गाखोफिनगोन लागायसैलाय एबार ओंखारलायनोसैलाय ओंखारना गाखोफिनगोन ओंखारना गाखोबावनोसै जाबाय दे आंखौ गाबोन लिंहर नङा गाखोफिननो आंखौ गाबोन लिंहर लागाव ओंखारनाय समावसो ओरैबायदि बिहिर थांनायाव मोजां थांबाय लागाव बैसागो जोंना सालथेना शुटिं सोलिगासिनो बावखुंग्रि हाजोआव लागाव सालथे पस सालथे फैदो Happy बैसागु अमा बेदर जानो बायना होलाय बाबा अमा बेदर जानो मा होनदों हा आलासि बायदो जेराव मानसि जोब नै जेराव मेरावनो बिफां सायाव जिरायजोबनाय मानसिफ्रा मेंबायलै जिबायदि आयौ गिदिर हाग्रा बारि ना जिबौ लेंहरना र' बोरै सियोमोनलाय खोमा खिया मावहैजोबलायबाय
बैसागु दामलाय देलाय बेसेबां बेदरफ्रा 150 मोनसेयाव फालेंगासेयाव ओमफ्राय नैबेलाय मा दाउ लकेलसो ना बे बेसेबां बे मोनसेयाव 250 लायो मोनथाम प्लेट मोनब्रैखौनो लागावदो जिबायजों ओंखाम उखैनाय खोथा जाफोरला लांजोबनि नंगौ जाफोरला लांजोबनि लागाव ना मोसानांगौ ओइ जाबाय